stupid pig kali sana. मा जाखो टायार फाहामग्राखौ मोनबाय ना? न' what? हाग्रा मा खालामगोन? आरे टायार फाहामग्रायानो बेसेबा लेभेलखा फिक्काया फैया होननानै बुंदों। आं बुंनो जेसेबां फैसा नांगौ होगोन होननानै बुंदों, नाथाय बे नोंसिनि टायारखौ फाहामनानै होआ होननानै बुंदों। मा एसेबां लेभेल? औ बेयो बुंदों नोंसिनि गारिखौ फाहामना होनायनि सम गैया आंहा होननानै। सोर बियो? आंनि गारिखौ फाहामा होननानै बुंदों? आंखौ बेबायदि बुंदों? रबिखौ थौले औ बेबायदि मानसिखौ मोजां सेकेन्डखौ मिन्थिगौ ना? बेसेबा लेभेलखा साहा दखानखौ लानानैनो भिखारि बायदिनो बेसेबा लेभेलखा। बिनि लेभेल? चलो जल्दी थौ। जेसेबां नांगौ एसेबांनो फैसा होगोन होननायनि उनावबो मोखांखौबो नाया। थाङा नोंसिनि गारिखौ फाहामना होआ होननानै बुंदों। आंखौ सिनायाखै सोर? थावनाय माबोरै? हे इउ बेनो हे नों खोनायाखै नामा? मा एसे समायना सिख्लायालाय? इउ नोंखौनो बुंगासिनो आङो, खोनायाखै नामा? औ मामोनबा? नों आंनि टायारखौ फाहामनानै होआ होननानै बुंदों। माने एसेबां दुगा नोंलाय? फैसाबाबो फाहामनानै होआ होननानै बुंदों। एसेबां दुगा। साहा दखान होननानै खामानि मावनानै मोनजादों, बेखौबो मोजाङै मावना लानो रोङा। आंनि टायारखौ फाहामनानै होआ होननानै मानो बुंदों फैसा होगोन होननानै बुंनायावबो? नोंसोर बायदि फिसा थाखोनि मानसिफ्रा मा एसे लेभेल देखायनो हागौ, बेनिखायनो बेबायदि नोंसोर। खोनासं, जानला मोनला बाथ्रा दा बुं। बुङा? मा बुङा? गैजा रोङा, खामानिखौ मोजाङै मावनो रोङा, फैसा होगोन होननानै बुंनायावबो एसेबां लेभेल। माखौ लानानैथो एसेबां लेभेल देखायो नोंसोरलाय? खोनासं मेडाम, आं जेबो लेभेल मारियाखै। नोंखौ नुबानो सिनायो, भारिगौ। खोनासं, आं नोंखौ सिनाया, नों आंखौ सिनाया। जानला मोनला बेबायदि बाथ्रा दा बुं। आं फाहामना होआ होननानै बुङाखै। आं बुंदों बे जायगायाव थांनो हाया, नोंसोर बेसिम लाबोनांगोन होननानै बुंदों। दरकार नांबावदों नोंनि बे दखानाव आंनि टायारखौ फाहामनो, साला भिखारि। नोंसोर बायदि मानसिनि गोनांथि गैया आंहा, मिथिबाय? भिखारि मोनदों साला। दा माबोरै मोनखौ? माबायदि मानसिलै? जेबो मोनथिया हसिया जानला मोनला बुंलांबाय। आंनि बाथ्राखौ खोनासङासैयानो। बिसोर गारिनि टायारसो फाहामनो फैदोंमोन खोमा। मानसिफोरखौ नुनानै साइकेल लाबोनाय बायदि मोनाखै माथो। साइकेलनि मानसि नङा बायदि मोनदों। गारिसो खोमा। मा कमन सेन्स आन्डारस्टेन्डिं गैयै मानसि बेफोरलाय। सिख्ला मानसियानो बेफोरबायदि जाबाय, इसिबां गोरा मानसिजों रायज्लायनो रोङा। नुनायावसो समायना, नाथाय सिङाव खालि फफ्लासो। दासो सफैबाय नोंसोरो? औ आयै, मानोथो एसेबां गोबाव जानाय? गारिखौनो मोनाखैमोन नामा? मोनाखैमोनथ' र' आयै, बेसे गंनै गंथाम गारि सोलिनांगौ जायो। ओजों कलेजनिफ्राय गारि मोनो, बेनिफ्राय जोंफोरनियाव नैबेयाव फैयै बेखिनियाव गारियानो बुकिं जायाना, नेबाय थानांगौ जायो। गारिया बुकिं जायागौ मानि फैया माथो। बेबायदिसो जादों। ओंखाम उखैजोब्बाय खोमा नोंसोरो? आं ओंखामखौ खुरनानै दोनखादों, थां आथिं आखाइ सुना जाफै। बारा उखैयाखै आयै, पर'था जादों जोंफोरो। आंनाथ' आयै पर'था जानानै उदैखौनो हामा जानाय बायदि मोनदों, बेसेबा मस्ला होखादों। आंहाबा मोजांसो मोनोलै, गोथावनो बेसेबा आलु गोसाखा, मस्ला मस्लिखा। आं बेबायदिखौसो मोजां मोनखायो। नों हागौ आं देहायाना। आयै जोंफोरखौ मानसिफोरा कलेजाव बेसेबा नायखादों आयै। मानसिफोरा ना गासिबो कनफिउज जाजोबदों, सोर सासेया सोरबा होननानै। औ, मानसिफोरा ना आयै बिरख' बेसेबा नायखादों जोंफोरखौ। सानैसो सेंग्रायाथ' सिगां माथो होफैदोंमोन, रायखादों आं बेसेबा। बेबायदि खालायनाङा मा, जानला मोनला रायलाबायनाङा। आं बुंखादोंमोन आयै सिखिरिखौ, जानला मोनला दाबुं होननानै। बुङा मानोबा? दे जाबाय दे, थां आथिं आखाइ सु, थां ओंखाम जादो। ओंखाम उखैबाय नोंसोरो, आरो बेबायदि पर'था जानानै बेबायदि थाबाय थाबोला उदैफोरा हामा जागोन। आं जाला आयै। आं जागोन आयै। मा ओंख्रि संदों? दालिजों लेस्रा भाजा। मा जाला सिखिरि, बेबायदि थायाथ' आइ। देहाफोरा गाज्रि जायो, बेफोरखौ जानाया मोजां नङाथ'। गाबोननिफ्राय आं नोंसोरनो टिफिनसो बानायना हरसिगोन बायदि मोनदों। लाङा आङो टिफिन, आंहा पर'थाखौनो जानो मोजां मोनखायो। आं लांगोन दे आयै। दे जागोन दे, सोर मा खालायबाय था। थां दुगैना आथिं आखाइ सुहैयो, थां। आदा रनि, आदा सिखारनाय, आदा सोरांबाय, सिखारदो आदा। आदा सिखारदो, सोरांबाय। नों उन्दु मोदोम ओंखारजोब्बाय मानसियानो, सिखारदो। मानो डिस्टार्ब होफैदों नोङो? बारहुंखा दां, आं सिखारथ'दों। आदा, आंना एडमिसन जासिगोन। नों बुंदोंमोन आंना एडमिसन जाखालि नों आंजों थांफागोन होननानै। आदा सिखार। आं थाङा, आइखौ लाना थां।
आइया सम गैयानो नोंलाय माथो थांगोन होननानै बुंदोंमोन आं गोदै जाबावनो रोङा नों बेबायदिनो मानसिया नों सासे रेसपन्सिबोल गैयै बिदा नों गावखौल' सिनायो नों आइखौबो सिनाया आंखौबो सिनाया नों गावनि लाइफआवनो बिजि ओइ थां साला बेरेफुं डिस्टार्ब आयै मा जाखो आइ लैथो आयै आं सानदोंमोन दिनैथ' रबिबार जोंना कलेजबो गैला आं खानायखौ गुबुन मोनसे स्टाइलाव हानोसै होननानै खानाय हानो औ आयै जोंखौ कलेजाव रावबो सिनाया मानसिफोरानो सिनायनो नागिरा आंखौनो सिखिरि बुंफ्लाङो आरो सिखिरिखौ लैथो बुंफ्लाङो आं खानायखौ गुबुन मोनसे स्टाइलाव हाबोलासो जोंफोरखौ सिनायहासिगोन ए बिदिसो मालाय इसोरानो नोंसोरखौ समानथार महरनि बानायना हरबाय खानायखौबो बेबायदिनो हरबाय औ आं सानदोंमोन खानायखौ एसे गुबुनै बानायना लानोसै होननानै दे आइ नोंसो गोसो आबैयासो रागा जोंगोन ना मायबा आयै नोंबैयालाय रागा जोङा दे मानो रागा जोंनो बिलाय नोंसोरखौलाय मा होननो आबैया नोंसोरखौलाय आबैया समान समानै देलायनो होखाया माथो सिनायनाय नङा होननानै एखेथारखायनो खासेखौ फटा फोननो होयो मालाबा खासेखौ खानाय खानो होयो समान समान देलायनो होखाया माथो जेबो बुङा दे आबैया होनबा आं दिनै हासिगोन खानायखौ पार्लारावसो थांनांगोन माथो हानोबालाय औ आंनि लोगोनि बिब' दङ बिसिनि दखानाव थांगोन दे खालाय गोसोबायदि दिनै नुवानो रितुखौ सिमाङाव नुदों आं गाबनाय नुदों आं रितुखौ बेसेबा जोंफोरनि थाखाय बिनि गोसोआवथ' बेसेबा मुगैनाय रागा दङ आंखौबो गोसोखांफ्लांबाय थायो खोमा बियो गेजेर गेजेर बेनिखायनो बेखौ सिमाङाव नुबाय थायो आं जेबो खबरबो मोनाखै बिनिबो सन्जिबाबो दाना खाथियाव थालानो जोंफोरनि न'खरजों जेबो सोमोन्दोथ' लाखिखाला बियो बेसेबा बोसोर सिगांनो जोंफोरजों सोमोन्दोखौ सेफायखाबाय बियो दाबा माबोरै दङ खेबसेबो खबरबो लानो मोनला मोजाङैबा दङना गैया बाबु रनियाबा बेसेबां देरखौ आरो बक्सिनि फिसाज्लायाबा मा जाखो खेबसे खबरफोर मोननायबा मोजां जागौमोन गोसोखांफ्लाङा होनबाबो फटनो माब्लाबा हरखाबनो सिमांफोराव नुजानानै होफैयो बेनिफ्राय गोसोफोरखौ आंहा गाज्रिसो मोनो दिनै 17 बोसोरनि बारा जालांबाय माबोरैबा दं बिसोरो रितुखौबो मानिनांगोन दे बेफोरनि गेजेरावनो आं फैगोन होननानै सानदोंमोन नाथाय दिनै 17 बोसोरनि उनावबो खेबसेबो फैमारासै बियो एसेबां अख्रामार बियो मेगना मोजां जानायनिफ्रायनो बियो रादायखौबो माबोरैबा खालायखादोंमोन आगोल गिबियाव रादानि थाखाय जाबायसामोन जेब्ला बियो मेगनजों नुवामोन मेगना नुनो हानायनिफ्रायनो बियो माबोरैबा जाखादों मानसिया रादायखौबो नांगौखायसो बाहायोमोन खोमा बेबो दा नाङि जानायखाय जेनेबा गोसोखाङासै आरो जायखिजाया बियो फैयैयावनो मोजां जादों बिबो खुसियैनो दङ आंबो खुसियैनो दङ नङाबाथ' न'खरा मा जालांगौमोन बेसेबा नांज्लाय खमलायसो जागौमोन खोमा दिनै आंनि गथ'फोराबो सुखुआवनो दङ बिनि गथ'फोराबो सुखुआवनो दं खोमा रावबो रावखौबो मोनथिलाया माबालाया बेबायदिनो थानायानो मोजां जाबाय दे लोगोसे थाफानायमोनब्ला गथ'फोराबो गावजों गाव सैलायासो जागौमोन खोमा आयै आं एडमिसन लानो थांसै नोंदाया थांलाबोबा सिखाराखैयानो बियो आंहाबो अफिसाव थांनांगौ ब्रान्सआव आबा नों ड्राइभारखौनो लाना थांदो आं ड्राइभारखौ लांला आयै आं बाइकजोंनो थांसै आयै बाइकजों एसेबां खस्थ' बाइकजोंलाय मानो थांनांगौ फिसा जेबो नङा आयै आं काराव थांनो बादों बाइकआवनो थांसै दे होमबालाय थां नोंनिसो गोसोसै मोजाङै थांबानो जाबाय आरो कार्डखौ लादोंना एटिएम कार्डखौ औ आयै लादों दे थां होमबा आंहाबो गोबाव जाबाय आंबो अफिसाव थांनि नोंदायाथ' सिखाराखैयानो मा जायो मा मायो साथोसो बियो औ बारहुंखा आबा नङाबा नों खेबसे मोजाङै सानना नायबावदो नों बेफोरखौ फरायालासिनो न'नि खामानियावनो नांनो हागौ माथो न'आवनो जेबो खोमि गैया आबा नों बेफोरखौ फरायनो थांस्लायस्लाय नों न'निनो अफिसफोरखौ संभालिनो हायो माथो आबा नायग्राफोरबो नांबावगौ न'नि मानसि नोंदायाथ' बेनोखा अबाव नोंल'सो दङ सासे नङाबा आबा नों बेफोरखौ फरायाबाबो अफिसनि खामानियावनो हाबदो एसे हेफाजाब होलायलायदो आं नोंखौथ' हेफाजाब होनो लुगैयो आयै अफिसनि खामानिखौ न'नि खामानिखौ नाथाय आंहा जिउआव बेबो मोनसे सिमां आयै आं बेखौ फरायनानै साक्सेस जानानै आं गोरिब मानसिफोरखौ गैजारोङि मानसिफोरखौ मदद खालायनो गोसो दङ आयै आं गैजारोङिफोरखौलाय मा मदद खालायनो फिसा बेबायदि दा बुं आयै गैयि मानसिफोराबो मानसि बिसोरनि अबस्थाफोरखौ नुबोला आयै आं दुखु मोनो दे नोंसो गोसोसै आं थांसै होमब्ला आयै
दे थां मोजाङै थां पद्मा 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 अबाव थांखो आइया अबाव थांखो आयै मम मम औ आदा लिंनायखौ खोनाया नामा मूर्ख गथ' औ आदा मामोन आदा रनि एसेबां गाज्रि लेथ्रा जानो हायो ओंख्रिखौ जानाय मैगंखौ सोर संनाय आं नों संदों नोंखौ माब्लाबानो बुंदों आं बै मैगंखौ आं जाया होननानै मानो संनाय नोङो हो सोरनाव सोंनानै संनाय आदा बारहुंखाया जानो मोजां मोनो होननायखाय संदोंमोन आं आदा बारहुंखा हो बयबो बारहुंखाखौ नुयो आंखौ रा बुंला सोर आं बे न'खरनि फिसाज्ला गिदिर मोनथिगोना मिथिया आं जि मोजां मोनो बेखौनो संनांगौ नोंसोरो मूर्ख गथ' दोनैनिफ्राय जुदि बे ओंख्रिखौ संबावो नोंखौ खामानिनिफ्राय होखारखागोन आं मोनथिखागौथ' संनायनि सिगांनो आंनाव सोंनांगौ मोनथिबाय आंनाव सोङालासिनो ओंखाम संनाङा आरो सङोबा जानला मालाखौ होनाङा आंनो मोनथिखागौथ' साला आंनि जेबो मोन्थायानो गैया बे न'आव खालि बारहुंखा फिसाज्ला उन्दैखौल' सिनायो आइयाबो फिसाज्ला उन्दैखौल' सिनायो बिमायाबो रुवाथिफोराबो बिनो फिसाज्ला उन्दैखौल' सिनायो फिसाज्ला गिदिर जे दङ रावबो नुवानो मोजाङै खोनासंखा पद्मा आंनि मोजां मोननाय ओंख्रिखौ जुदि सङा आंनो ओंखामबो खुरनाङा मोनथिबाय आरो खोन्थाना दोनखा बिमानो आंनाव सोङा हौवानो जेबो संनाङा मोनथिबाय नों उन्दुना दंमोन ना आदा रनि बेनिखायनो आंबो फैयासै सिरथा गथ' थां दावदै थांनो आदा दावदै होखादोंमोन दस' आङो बेबायदि लेथ्रा दावदै एवनायखौ जागोन नामा आङो बेबायदि दावदै एवनायखौ जायो नामा सोरबा पियास होदोंआनो माथो आदा बेबायदि दावदै एवनायखौ जायो नामा मूर्ख गथ' होनबा माबायदि एवनांगौ आदा रनि सामब्राम गुफुर हाइजें बानलु गोजा बेफोरखौ माखासे बुरजा होनानै पिक्सि मिक्सार ग्राइन्डाराव बेनिफ्रायसो दावदैयाव हो बेनिफ्राय मा बेनिफ्राय मूर्ख गथ' बेनिफ्राय बे मिक्स खालामनाय बुस्थुखिनिखौ आरो दावदैखौ जों मिक्स खालामनानै एव औ थां मा मोखां नायफोरखौ माबोरै थां एवथां आदा रनि दावदैखौ खैथा एवनांगौ दैब्रै आं दैब्रै जाखायो होनना मिथिया नामा नोङो आरो सोंबावनो फैदों दि दे साला जानोल'सो रोंगौ खामानि मावनो रोङा